Deng mosaनानै मोजां मोनदों बायदि मोजां मोनदों laga ओरैबायदि समायनाय मोनदों अननानै बैसागुनि नामाव बिथां Ini apa ini? Laga. Dodo sampai. Laga, udah izin. रुको जरा सबर करो बैसागो बोथोराव बयखौबो साबायखर बावहरनाय थाबाय दे बयबो मोजाङै मोजां थाथों जाहाथे दुखु जारला रावआबो दाजाथों मोजाङै मोजां थांनानै थाथों गोजोन्थों बैसागो बोथोरनि खुलुमबाय आदा सानैसिम जोबोद गोजोननाय थाबाय दायो मोसानायखौ जोङो देखायलांसै नोंथांमोना स्किप खालामालासिनो जोबजासिम नायदो आरोना गावजों गाव सापर्ट खालामलायदो एसे नङा होमबा देखायलांसै जों दायो बैसागु Barang beli kumno. Maaf bro. Hello. Cikan na dah. Ya dah. Nơi ada mau phi bay. Cikan dong dah. No. Biराद बुरजा गानै मानसिफ्रा जोंना फैगासिनो फैदों दंबावसो नै कार ड्राइभारा टेम्पो ड्राइभार फैदो मामबार फैदो दे माब्रै नेगासिनो मानसिफ्रा दाबो जोबाखै थौ मानसिफोरखौ देखायजोबनांगौ ना थाबावबायसो फिसा फिसौआ एफा फिसा मा बुरजाखो mozaङै dong na आनै मा जादों bu लोगोफोर सेमोनथ' थांनाय बैसागुआव कोरोना बोथोरजों मोगा-मोगि जानानैथ' मोनैनि देग्लाय गाजा गोमजायै मोजां
सान्दुं अखाखौ नेवसिनानैबाबो जोङो देग्लाय खेबसे रंजानो सानदों आरोना गोग्गोमैनो सेमोनथ' खुरनाजों मोगा मोगि जानानै जों मोसानो मोनासैनालाय रंजानो मोनासैनालाय देग्लाय ओरैबादि रंजागोन ओरैबादि हेपि लाखिगोन गोलोमजोब्बाय थेवब्लाबो जाना मादै आदैमोन माबामोन दं बिराद बुरजा नै हेपि बैसागु हेपि रंजाजों बयबो लागाव सेमोन खुरनाजों मोगा मोगि जाना रंजानो मोनासै देग्लाय बिनिखायनो गाजा गोमजा रंजानो सानो जोङो बोराय बेन्थ' सेंग्रा सिख्ला बयबो जमानो आयौ लागाव आबै नै आंखौ गोसोथोयो दे फैगौ जोनोमाव मोनफिनगोन फैगौ जोनोमाव आदा ओरैनो हेपि बैसागु दिनै बैसागुनि नैथि बोसोरनि रंजानानै गोजोननाय बुंदो बिथां फंनैसो बैसागुनि मुङाव बरिया हेलो लोगोफोर नोंथांमोना आंनि मिस्टार जोमै इउटुब चेनेलाव सोरबाफोर गोदान फैयोब्ला आंनि भिडिअखौ नायदोंब्ला प्लिज अन्नानै बोसोर गोदाननि मुङाव साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामना होगोन होननानै आङो बयनिसिमबो आसा फारिनाय जाबाय जाहाथे फैगौ बोसोराव जोङो जोंनि रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै मेहेरगोनां खालामलांनो हाथों।